रायमना माहारियारि हाग्रानि साखाथियावहाय थानाय नैबे थाकामपुरिनि स्कुलावहाय थांनाय हरावहाय हाग्रानि मैदेरा फैनानैहाय ओनसोलनि मानसिफोर सुबुंफोरा फोरमायनाय बायदिबा हरनि 12थायावहाय फैदोंमोन मैदेरा फैनानै दा नैबे फरायसालिनि जायनाखि माइरंफोर बेखौ जालांदों बस्थासे माइरं जालांदों आरो फरायसालिनि फोरोंगिरि फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय उरि उरसोगारदोंमोन बे उरि उरनायनि थाखाय बिसोरो उरिखौ होखारनो थाखाय नैबेयाव मुलि सारदोंमोन जायनि थाखाय मोनामनाया मोननानै मोनामनाय मोननानै मैदेरा जायाखै आरोना होमबाथ' सार बे नैबे सारनायासो बासायबाय माइरंखौ माने बै खनाव ओंखारदोंमोन बेयावसो होदों जों नैबे खनाव ओंखारदोंमोन दा बेखौ सारनानै मथा मथि बे मोनामनायनि गेजेराव बे जास'लांनो हायासै आरो थेवबो बस्थासे जालांबाय बस्थानैया जादों एसे खावसे बस्थानै बेनिफ्राय सिगां समाव फैदोंमोन नामा जाफैबावदोंमोन बिनि सिगां खेबसेबो हाबफेराखै खिन्थु बे खाथि खाला गामियावहाय प्रचुर फैबाय थायो आरो दिनै थांनाय बेयाव जाखालिनोबो बे दखान गंसे सिफायलांजोब्बाय आरो आगोलफोरावबो सिफायदों ओमफ्राय बिनि सिगांबो बै गामियाव माने न'आव जेसेबां थालिर नारेंखल दं उसुङाव नांगौ बेखौ सिफायजोबदों जालांदों आरो सामफ्रामबो खारना बेनो जे रायमना नेसनेल पार्क डिक्लारेसन होनायनि उनावहाय माने जिब जुनारा साबसिन जाबाय मोजांसिन जादों खोथाया थिगैनो दं रैखाबो मोनदों खिन्थु मानसिखौ माबोरै रैखा होनांगौ बेखौ दाबो गभर्नमेन्टआ जेबो डिसिसन लायाखै दा ओंखायनो जोङो मोनब्ला गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ बड'लेण्ड बिटिसि बा बिटिआरखौ जों खावलायनो लुबैदों जाहाथे बे जिब जुनारफोरखौहाय एसेब्लाबो मानसिनिफ्राय एसे होबथानो हायो बा मोनसे राहाजों दा बेखिनि आरोखि जोंनि खावलायनाया दा दिनै स्कुल सिफायबाय गाबोन सोरखौबा बुथारलांगोन गाबोन सोरबा न'खौ सिफायलांगोन आरो सिफायगासिनो दंखायो जाहाथे बे जाथाया बारानिफ्राय बारासिन दाजाथों आरो दा जों बेखौ खावलायदों आरो फोरोंगिरि हिसाबै बेनो दुखुनांथाव जाथाया मुलि सारा होमबाथ' जाजोबलांथारगौमोन गासिखौबो आरे दखानाथ' माला जाजोबथारबाय जाजोब्बाय सेसखा मैयाबो जाबाय दिनैबो जाबाय मैया माइरं बस्थासे जाबाय आलु पियाज साफा जाजोब्बाय आरो ओमफ्राय थांनाय बोसोरावबो बिदिनो प्रत्येक बोसोरावनो बोसोरे बोसोरे बेबायदि दखानखौ सिफायलांबाय थागासिनो आरो डिपार्टमेन्टनो खिथायाखैमोन डिपार्टमेन्टनो आङो एप्लिकेसन हैखांबाय भेरिगा सारनोबो भेरिगा सारआ माने आंखौ दिया प्रसादनिसिम एप्लिकेसनखौ आं दैथायहैदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव दिनैसिम जेबो माने अनसुंथाइ मोननाय जायाखै आं सरकारनिफ्राय खालि नों दखानखौल' सिफायदों ना बेलेगनिखौबो आंनि दखानखौल' बांसिन सिफायनाय जादों बेलेगनिखौ एसे एसेल' माबा खालामदों आरो नोंनि दखाना बयनिख्रुइबो साबसिनबो जाहैबाय दा ओंखायनो आङो सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोननो थाखाय आङो एसे बिटिआर सरकारनाव आं खावलायदों आरो दुखुनांथाव बाथ्रा बेनो गामियावबोथ' बिदिनो डिस्टार्ब खालामफैबाय थायोना गामियाव डिस्टार्ब खालामफैबाय थायो नालेंखर थालिरखौथ' जालांजोब्बायानो हनै नै नालेंखरा नालेंखर दंमोन नालेंखरखौ जालांबाय नैबिसोरथ' गासिबो आगान जाहैबाय मैदेरनि आगान बियो नैबिसोर मैदेरनि आगान नै बावबो जाबाय थालिरबो जादों मथा-मथि रायमना माहारियारि हाग्रा जानायनि उनावहाय मैदेरनि मुफुरनि उपद्रब माने जोबनो थाङाखै आरोना फुरागासे नोंथांमोनहाथ' नुनो मोनदों मुफुरा गोबां सुबुंफोरखौहाय खहा खालामलांदों दाथ' मुफुरा सिरि जाथ'लायबाय दा मैदेरनि उपद्रब जालायबाय बेबायदिनो आरो हाग्रा ओनसोलनि हाग्रानि साखाथियावहाय रायजो जानायफोरनि जायनाखि प्रब्लेम बेनोसै आरोना नै जासि जाना खिना गालांदों नै मैदेरा गामियावहायनो फरायसालियाव माइरं जानायजों लोगोसे दखानखौबो सिफायलांदों दखाना बेनोमोन दखान बिगोमाया फोरमायनाय बायदिबा सिगां समावबो बिदिनो सिफायफैबाय थाखायोमोन
आरो थांनाय हरावहाय फिन फैनानै सिफायलांबावबाय आरो ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि आरो नैबे दखाननि जायनाखि बिगोमा बिथांमोनहा दुखु फोरमायदों आरो बिथांमोनहा जायनाखि नैबे मैदेरनि उपद्रब बेखौहाय होबथानो थाखाय डिपार्टमेन्टजों लोगोसे डिपार्टमेन्टनि जायनाखि बिटिआरनि EM बिथांनोबो मोनसे आर'जलाइ हैदोंमोन होननानै मोनथिदों नाथाय आर'जलाइखौ एक्सेप्ट खालामाखै होननानै बुंदों मा जाहोननि थाखाय एक्सेप्ट खालामाखै बेखौथ' मिथिला उनाव मोनथिलांसिगोन